मा जिनिस लाबोदों? मुलि लानानै फैदों आं मुलि नाथाय मानि मुलि? गोबांनिफ्राय गोबांसिन फसल दिहुननो थाखाय जाम्बि। माने मा खालामनो नागिरखो नोंलाय? आरे मेनेजार साहाबा बुंदोंमोन ना जेसांनिखि फसल दिहुननो हागोन एसांनिखि बायजोबनो हागोन अब्ला जोंहा बांसिन फैसा खामायनांगोन ना नाङा। बिनिखायनो आं ओरैबायदि मोनसे मुलि लाबोदों बेजों गोबांनिफ्राय गोबां फसल दिहुननो हागोन। आरोबावथ' बेजों फसलनि साइजआ ओरैबायदि गिदिर जागोन ना जोंहा बेजों फैसायानो फैसा राङानो रां। नाथाय बे मुलिजों जिखिनि फसल जागोन बियो मोजांथ' जागोन ना? आरे बेफोरनि सिन्थाखौलाय आंलाय मानो खालामनो? आं बेफोरखौ जेबो मिथिया। आंहा फसलनिफ्राय मुलाम्फा मोनबानो जाबाय। बास आं जेबो मिथिया। आंहा बेजों गोबां धोन फैगोन आरो आं जेबो खोनासंला। खोनासंलाय बिफा, आं जोबोद गिनाय मोनदों। नों बिदि खालामनाङा ना। आरे दोन नोंनि बेफोरबायदि सिन्थाखौ। आंथ' नोंनो बुंनानैनो गोरोन्थि खालामबाय। आरे धोनि जानो थाखाय बेफोरबायदि एसे एनैखौलाय बयबो खालामखायो जाम्बि। मा जाहैयो बेबा? आंथ' बेफोरखौ जेबोखौनो बुजिनानै मोनला। आरे दोन नोंनि बेफोरबायदि बुजिनायखौ नाङा आंनो। नोंहा बेवहाय बुजिनायनि जेबो गोनांथि गैया। थां नों नोंनि खामानिखौ मावहै थां। मा खालामदोहाय नोङो गोसो बायदि। आं हले जेबो मिथिला। औ थां नों थांदो थां। दाथ' आंखौ धोनि जानायनिफ्राय रावबो हमथानो हाला। दालाय दा आंखौ धोनि जानायनिफ्राय रावबो हमथानो हाला। मा बाथ्रा रबेन नोंथाङाथ' बे खेबाव जोबोर बुरजा फसल दिहुनबाय। नोंथाङाथ' जोबोर बेसेन गोनां जालांगासिनो दङ। बेबायदिथ' जेबो खोथा गैया मेनेजार बाबु। बे खेबाव एसे गोबांखौनो खस्थ' खालामदोंमोन आं, जायनि फिथाइखौ दा नुनो मोनबाय। खोनासं मेनेजार बाबु, नोंथांनोथ' मोजांखौनो बासिनानै होखादों आङो। गाज्रिखौ न'आव लाखिबाय एसे बाजारफ्राव फानबायबायनो। मोननैथिंबो मुलाम्फा होनदो। औ नोंथां। जागोन नोंथां, नोंनि मोननांगौ राङा। दे अब्ला रमेन नोंथां, जों थांबाय थानोसै नामा? औ थांगोन दे मेनेजार नोंथां। आरे वाह एफा बुरजा फैसा। थारैनो आं जोबोद धोनि जामारबाय। जियानो नङा आरो जिखिनि गाज्रि मैगं थाइगं दङ बेखौ बाजाराव फाननानै फैदोनि। ओरैनिफ्रायबो मुलाम्फा फारनैथिंनिफ्रायबो मुलाम्फा। थारैनो आंथ' जोबोद धोनि जामारबाय। आरे ओइ बहालै? बेयावलाय मानो फैदों नोंलाय? बेवहाय मानो फैदों माने? आंथ' मैगं थाइगंसो फाननो फैदों। मैगं थाइगं फाननो फैदों? जाया नों बेवहाय फाननो मोना। जों नोंनि फारसे मोनसे सैथो खबर मिन्थिदों। मालै रमेन, नों गासै मैगं थाइगंफोरखौनो गिदिर कम्पानिनो फानहरो। बेफोर थोआखै नामा? मा जोंनि बे फिसा हाथायावबो जोंखौ फाननानै जानो होला नामालै नोङो? गासै लाबखौनो मुलाम्फाखौनो नों हारसिं लाजोबनो सानदों नामा? नोंनिल' गासैबो मुलाम्फा जायोबा जों माखौ जागोनलाय? थां नों बेवहाय फाननो मोना। नोंहा बेवहाय जायगा गैया। थां। जागोन दे जागोन आं थांनोसै।
रलै नायथारगोन आं नोंसोरखौ मा बिसोरो नोंखौ हाथायाव मैगं फाननो होआखै दा मा जाबावगोन जोंहा आरे मा जालाबायनांगौ बाजाराव फाननो मोनाबालाय माथो आंहा कम्पानिनि फानहरगोन आरो बाजारनिफ्राय डाबल मुलाम्फा जागोन आरो माथो बिसोरनिफ्राय आंहा 3 गुन मुलाम्फा जागोन मिथिबाय नों बेफोरखौ जेबो जिंगासिनो नाङा जेबो नङा बेफोरो जेबो नङा मेनेजार नोंथां मा जाखो मा जाखो बेफोर मैगं ना माबा थैनायनि लामा बेफोरलाय हा माने आंथ' जेबो बुजिनानै मोनासै नोंथां आरे नोंथांनि हरनाय मैगं थाइगंफोरा जोंनि क्वालिटि टेस्टआव फेल जाबाय बेफोरखौथ' रावबो जुनाराबो जानाय नङा बेवहाय जोङो केमिकेल पाउडार मोनदों नोंथाङा केमिकेल लगायनानै मैगं थाइगंखौ गायदोंमोन जायजों गिख्रंथाव महर लायो सुबुं माहारिनाव बेमार आजार जायो नोंथाङा बेफोरबायदि केमिकेलनि मदद लानानै एफा खम समावनो एसेबां फसल दिहुनदोंमोन माने आंथ' नोंथाङा जेबो फोलानायनि बाहाना खालामनांला नोंथांनि गासै बेकार फसलफोरखौ नोंथाङानो लाखिजोब आरो आंनि गासै होनाय रांफोरखौ हरफिनजोब एडभान्स रांखौबो रां रां कन्ट्रेक्टआव गासैखौबो रोखा रोखायै लिरनाय दङ जेब्ला नोंनि क्वालिटि टेस्टआव मैगं थाइगंआ फेल जागोन अब्ला नों गासै होनाय रांफोरखौ हरफिनजोबनांगोन बे गासैखौबो नोंथाङानो फरायनानै साइन खालामदों बावबाय नोंथाङा बै कन्ट्रेक्टआव नोंथांनि आखाइजोंनो नोंथाङा साइन खालामदोंमोन फरायनानै बुं दाना मिस्टार रमेन नों रांखौ हरफिननो ना जेलाव थांनो जेल नाङा लायनो आं नोंथांनि रांफोरखौ लायनो आं र' नोंथांनि राङा दिनैनिफ्राय जों नोंथांनिफ्राय जेबो फसल बायनाय जानाय नंला थादो गासिबो जोबस्रांजोब्बाय आंना खोनाबायना बिमा गासिबो जोबस्रांजोब्बाय फारफ्रोमथिंबो मुलाम्फा नागिरनायावनो गासैखौबो खोमाना लाबाय आं बिमा आंना गासिबो जोबस्रांजोब्बाय आंथ' बरबाद जाजोब्बाय नोङो दाना आं बिनिखायनो बुंफादोंमोन नोंखौ दा खालाम बेफोरबायदि दा खालाम बांद्राय लुगैनाङा बांद्राय माबानाङा होननानै नाथाय नों आंनि मोनसेबो बाथ्राखौनो खोनासङासै नुबायना नोङो दाना दाथ' जोंहा फारफ्रोमथिंबो लामायानो बन्द' जाजोब्बाय हे आफा आनान गसाइ नों जोंखौ मा लामायाव लाबोखो जों दाना माजों थांना थाबावगोन माखौ जानानै न'खरखौ जों बोरै सालायबावगोन हे आफा आनान गसाइ नों जोंखौ मा लामायाव लाबोखो नङा आं दिनैनिफ्राय जेखौबो लुगैला नांनायनिख्रुइ बांसिनखौ आं लुगैथारला आंहा जोबोद गिदिर गोरोन्थि जाबाय आंथ' बरबाद जाजोब्बाय